खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय थ' नोंथांमोना नायलांदो दिनैनि बे दखनानि भिडिअआवहाय मा कालेक्शन मोनगोन आरो जायफ्रा सोंहरदोंमोन नागिरहरदोंमोन दायो रिस्टक जाफिनबाय माखासे मानि बुस्थुआ थ' नोंथांमोना नायनो हागोन मा जादाबा फोरसनो ओमफ्राय थ' आङो दायो नोंथांमोननो देखायगोनसै दै फार्स्टआवनो आं गाननानै दङ समायना आगरनि नायनानै लादो नै रेड कालाराव ओरैबादि समायना मबाइलाव केमेरायावहाय बारा मोजां नुवाखै किन्तु अरिजिनालाव ओरैबादि मोजां आरो बियो गाननोबो बिराद आराम पियर पद्मनि खुन्दुंनि दै दानाय सोंनाय मोननैबो पद्मनि खुन्दुंनि जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार होना लादो आंनि फिसालाया आंखौ मा सोंगासिनो दं रायलायगासिनो दं दिनै सनाफोर दानिया बिराद मोजां मोनसे कालेक्शन दै सानफ्लावारनि सफैलायबाय नै दायो जायनो नांगौ बेखौ मोनगोन थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होना लादो बिराद मोजांखा आरो आं गाननायाथ' ओरैबादि सफ्ट आरो गुरै माने बिनि कम्फर्ट लेभेलानो बेलेग आरो ओरैबादि मोजां बावदो नै आब'मोन आगैमोन सानफ्लावारनि प्रिमियाम दै बियो ओरैबादि मोजां सफ्ट गुरैखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो आरो सनाफोर दखनाया क्वालिटी बाय क्वालिटी से दाम जायो दै अल इंडिया डेलिवरी फ्री मोनगोन आरो आंहा दायो डिउटियाबो एसे जोंना माने टाइट डिउटी जागोनसै आरो मानोना भिजिटबो दं नालाय जों हस्पिटालावहाय बिनि थाखायनो नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो नङाबा उनावहाय रेसपन्सखौनो होनो मुस्किल जागौमोन आगैमोन जायफ्रा पाटनि सोंहरदोंमोन ना दायो नै बेखौ मोनफिनबावसिगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबादि मोजां आरो ना पाट सेलाय ओरैबादि मोजांखा नै लरेसनि डिजाइन बानायजोबनाय आरो थ' बिराद समायना हाबा दायो नायबावदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां सानफ्लावारनि प्रिमियाम सेटआ ओरैबादि मोजां गाननो गुरै जागोन आराम जागोन थ' बेखौ सफैबावबाय मोनसे मा जादों आबा सना मानो रायदों नोङो आंखौ डिउटियाव थांजानो गिनानैहाय रायबाय थाफैदों देलायनायखाय नै ओरैबादि मोजां जाय सोंहरदोंमोन थाबैनो अर्डार होना लादो नङाबा मोननाय ओरैबादि मोजां सफ्ट गुरैखा थ' जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो नङाबा उनावहाय जोबबा मोननाय नङा मानोना मोनसे डिजाइनखौ मोनसे कालारखौ खनसे दाबायबा बिनि उनावहाय आर सोंफिना नालाय बे एखे डिजाइन कालारखौ बिनि थाखायनो आब'मोन आगैमोन दानिया नायबावदो नै सानफ्लावारनि प्रिमियाम क्वालिटी ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो एखेबारे मोनस्लाबनाय नङा दै नङाबा उनावहाय थ' लिमिटेड स्टकआव जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो आबा सना बिदि हज्रि नाङा सना मानसिफोरनि खोमायानो आलौहैजोबनोसै मोन आगैमोन ओरैबादि मोजां बेयो सानफ्लावारनि प्रिमियाम क्वालिटी जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लाखादो ओरैबादि सेलाय बिलाय मालखौनो मोनलायला गांनैबान मोनबावबाय आङो नेयै थ' जायनो नांगौ थाबैनो बुकिं खालामना लायाबा मोननाय सना नोङो बिदि दा खालामसिना मोन आगैमोन नैबेबो प्रिमियाम क्वालिटी दै सानफ्लावारनि ओरैबादि मोजांखा बिराद गोबां सेल जाबाय बेबो दायो नोंथांमोननो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाखादो दाग्रानिफ्राय ओरैबादि सेलाय बिलाय जालायबाय आरो गांनैबान मोनबोबाय बेखौबो जायनो नांगौ थाब अर्डार होना लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव आगैमोन बेबो सानफ्लावारनि प्रिमियाम क्वालिटी जाय प्रिमियाम क्वालिटीयावहाय गाननो गोसो नोंथांमोना थाबैनो अर्डार होना लादो बिराद लिमिटेड माल सफैदों दै मालखौनो मोनलायला मैया आं देखायदोंमोन ना प्लास्टिकसे सफैनाय बेफोर गासैबो गोदान सफैजोबनायसो थ' जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो नङाबा मोनस्लाबनाय आब'मोन आगैमोन दानिया नायदो नै ओरैबादि मोजां प्रिमियाम क्वालिटीयावहाय दायो मोनबावगोनसै नोंथांमोना थ' बेखौहायबो नायदो ओरैबादि लिमिटेड सफैदों दै माने गाननो बेनि कम्फर्ट लेभेला आलादा दै प्रिमियामावहायबो मोननै रोखोमनि दङ प्रिमियामा
सना बाबु प्लिज नोंखौ दा प्रिमियामा मोननै क्वालिटिनि दङ थ' मोनसेया लेस आरो एसे हेभि जायो आरो खिन्थु बियो रेजेंसिन बिनिफ्राय खिन्थु ओरैबादि मोजां आरो बेनि क्वालिटियानो नायबावदो नै ओरैबादि मोजांखा दै बियो पद्मनिनि पियर पद्मनिनि जायनो नांगौ थाबैनो अर्डार होदो ओरैबादि लिदुर आराम जाखागोन कालाराबो इउनिक ल'खा बिराद डिमान्ड जासोदोंना दायो बेबादि कालारा बिराद खस्थ'जों आङो बेखौहाय स्टकआवहाय रिस्टक खालामफिनदों जायनो नांगौ थाबैनो अर्डार होदो बेबो बिराद मोजां हेभि ल'खा पद्मनि खुन्दुंनि दै पद्मनि खुन्दुंनि दानाय सोंनाय ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बिराद अर्डार जाबाय दै मोनस्लाबलायखायाखै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नायदो आब'मोन आगैमोन बाटारफ्लाइनि बेखौ जाय सोंहरदोंमोन ना ओरैबादि डिमान्ड जादों बियो ओरैबादि बयबो सोंसाव हरदोंमोन आरो बिराद गोबां अर्डारबो जाबाय बियो जायनो नांगौ दायो नै बिराद खस्थ'जों आं नेयै दायो रिस्टक खालामफिनबाय थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि मोजांखाना बियो हेन्डलुमनि दै बाटारफ्लाइनिखौथ' मिन्थिखागौ माबादि प्राइसआ दायो आङो जे समाव डिमान्ड जादोंमोन बारा होनो हायासै नालाय बेखायनो आङो अफारखौनो कन्टिनिउ खालामना होबाय आरो कয়েক दिननि थाखाय दिनै आब'मोन आगैमोन बाटारफ्लाइनि दायो बेलेग मोनसे गोदान सफैबावलायबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो ओरैबादि मोजांखा दै स्मुथ गुरैल' जागोन एसे गोबा जायो बांद्राय रोजा जायफ्रा गाननो बायोना नोंथांमोना थाबैनो अर्डार होना लानो हागोन बारा गैखाया लिमिटेड पिसआवहाय दङ आरोबावनो नायबावदो नै आब'मोन आगैमोन बाटारफ्लाइनि मोनसे गोदान कालेक्शन दै बेयो गोदान डिजाइन दानायसो ओरैबादि मोजांखानै साद्रिनि डिजाइनफोरखौबो नायनानै लादो दायो बेखौ मोनगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बार आब'मोन आगैमोन बेबो नै बाटारफ्लाइनि दै हेन्डलुम दानाय ओरैबादि मोजां जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो साद्रिनि डिजाइनफोरखौ नायना लादो आगरफोरखौ ओरैबादि समायनाखा समायफ्लेजोबखागोन आब'मोन आगैमोन नै नायबावदो बेखौहाय सोर सोंहरदोंमोन ओरैबादि लिमिटेड ल'खा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो जायनो अर्डार खालामहरग्रोगोन बेनो मोनगोन दै ओरैबादि लिमिटेड गोजाखा बेफोर आब'मोन आगैमोन नायबावदो नै बेखौबो ओरैबादि मोजांखा बेबो बाटारफ्लाइनिनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बिराद लिमिटेडआव दै गासैबो लिमिटेड पिस सफैजोबदों थ' बेनि थाखायनो जायनो अर्डार खालामग्रोगोन बेनो मोनगोन आरोना दायो अफाराव मोनजोबखागोन गासैबो अल इन्डिया डेलिभारि फ्रि थाबैनो अर्डार होनानै लादो आब'मोन आगैमोन नायबावदो नै ओरैबादि समायनाखा दै अरिजिनेलावहाय नायनो कालारा बिराद समायनासिन केमेरानिफ्रायबो बाटारफ्लाइनि कालेक्शन बिबो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होआबा मोननाय नङाबा उनावहाय नै आब'मोन आगैमोन गुफुर कालारनि जायफ्रा गिर्जाफ्राव गाननो थाखाय अबेबा फुजा हैनो थाखाय गाननो ना बिदि गुफुर कालारखौ थ' नोंथांमोना दायो बेखौ मोनगोन ओरैबादि मोजांखा बेबो बाटारफ्लाइनि कालेक्शन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो लाभ स्टाइल नै ओरैबादि मोजांखा दिल दाखालिबो आं खोथादोंमोन ना दिल स्टाइल आब'मोन आगैमोन जायफ्रा एसे खम दामनि सोङोना नोंथांमोना मोनगोन नै सिंगेल दखना दै पद्मनि खुन्दुंनिनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो साद्रि गैया बेनिया ओरैनो सिंगेल बेलेग साद्रिफोरजों दिनै गाबोन मेला मोनोना गाननो हागोन ओरैबादि मोजांखा अन्थावथाव ल'खा कालारा लिमिटेड पिसआव दं दानिया नायदो नै फाखुवा खुन्दुंनि जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनो हागोन ओरैबादि मोजां ना बेफोरबादि कम्फर्टेबल दखनाखौ बयबो न'फ्राव गानो एबा बायराफ्रावबो गाननो थाखाय जाय मोजां मोनो थाबैनो अर्डार होनो हागोन मबाइलाव कालारा माबादि नुदों आं मिन्थिया खिन्थु अरिजिनेलाव इउनिक आरो बेनि कालारा बिराद समायना नायबावदो नै आब'मोन आगैमोन फाखुवा खुन्दुंनि बेबो जोंनि बेंगलाव कलसुता होनोदां थ' ओरैबादि मोजां जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन साद्रि गैफादेरा दै बेनो साद्रि गैफादेरा सिंगेल मोनगोन बेखौ नोंथां ओरैबादि मोजां नै बेखौबो मोनगोन नोंथांमोना डिजाइनफोरखौ नायनानै लादो
ओरैबादि आराम खाना बिदिया गाननो जेरावबो गाननो हायो आरो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन दानिया आब'मोन आगैमोन जायफ्रा एसे खम दामावहाय नागिरोना नोंथांमोना मोनगोन दायो बेखौहाय ओरैबादि मोजांखा अयथासारनो माने बेयावहाय लरेसाबो बारा गैया नायनानै ला नै डिजाइन होनायावल' एसे लरेस दङ साद्रियावथ' एसेबो लरेस गैया ओरैबादि गाननो आराम जाखागोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि मोजां बिराद समायना पेरट कालारावहाय मोनबावसिगोन नोंथांमोना मबाइलाव माबादि नुयो आं मिथिया खिन्थु ओरैबादि मोजां अरिजिनेलाव कालारा डिजाइनाबो नायनानै लादो नै बिराद समायनाखा गाननोबो आराम जागोन दे एसे खम दामफ्राव जायफ्रा नागिरो नोंथांमोना थाबैनो अर्डार होनानै लादो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजांखा बेबो जाय सोंहरदोंमोन बेबादि कालारावहाय दायो बेखौबो नोंथांमोना मोनसिगोन आंनियावहाय थाबैनो अर्डार खालामना लानो हागोन बेखौबो नै जाय सोंहरदोंमोन दायो बेयो रिस्टक जाफिनबाय थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि मोजांखा एकदम क्वालिटिफ्राबो बिराद मोजां दै जायफोरनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां दै बे कालाराबो बिराद सेल जाबाय दायो बियो रिस्टक जाफिनबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि समायनाखा आरोना गाननो थाखाय जायफ्रा खमावहाय नागिरो एसे नोंथांमोना थाबै अर्डार खालामना लानो हागोन दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन पियर पद्मनि खुन्दुङाव दानायनि ओरैबादि मोजांखा गाननो गुरै आराम जागोन डिजाइनफोरखौबो नायनानै लादो लेटेस्ट बोरैबा मोजांखा आरो समायनाल' नुखादों जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो केमेरायाव माबादि नुदों आं मिथिया अरिजिनेलाव नायनो अयथासार समायना आब'मोन आगैमोन नायबावदो नै पियर पद्मनि खुन्दुंनि दानाय सोंनाय ओरैबादि मोजां गुरै आरामल'खा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दाखालि आं गाननानै देखायदोंमोन ना गाननो ओरैबादि कम्फर्टेबलखा थाबैनो अर्डार खालामना लानो हागोन स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बार आब'मोन आगैमोन दानिया नायबावदो नै ओरैबादि मोजां दै बेबो एकदम पियर पद्मनि खुन्दुंजों दानाय एकदम दानायबो सोंनायबो पद्मनिनि तो गाननो पियर पद्मनिनिया गाननो गुरै आरो आरामसिन जायो बिनिखायनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो क्वालिटी बाय क्वालिटीसो प्राइस जायो आं बुंखायो बिनिखायनो आब'मोन आगैमोन नै बेखौ जाय सोंहरदोंमोन नागिरदोंमोन दायो मोनगोन बिराद लिमिटेड पिसावहाय सफैदों जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नङाबा उनाव मोनस्लाबनाय नङा आब'मोन आगैमोन दिनै आं बे माने कालेक्शनखौल' आं देखायथ'बाय ओरैबादि मेंनाय मोनबायना आङो डिउटिनिफ्रायबो फैबाय नालाय बेखायनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओमफ्राय आब'मोन आगैमोन नोंथांमोना गाज्रि मोननाङा सोरबा कमेन्ट्स हरदों आंखौ रिप्लाय हरा होननानै माने आंहा डिउटिबो थायो नालाय बिनि थाखायनो डिउटियाव थानाय समावहाय आं रिप्लाय होनो हाया एबा आं मबाइलखौ सुइच अफ खालामनो गोनां जायो तो बिनि थाखायनो नोंथांमोना अननानै गाज्रि दामोन आङो सम मोनबा साफा बयनिबो आं रिप्लायखौहाय हरो बिदिबा आब'मोन आगैमोन जायनो नांगौ बे देखायनाय कालेक्शनफोरनि गेजेरावहाय मोजां मोनोबा थाबै स्क्रिनशट होनानै आंखौहाय WhatsAppआव सोंहरनो हानाय आरो आङो रिप्लाय हरगोन नोंथांमोननो प्राइसफोरखौ आं खोन्था हरगोन बेबादिनो दिनैनि बे भिडिअखौ नायदो सनाफोर बयनिबोसिम गोजोन्थों।